তবে পতাকা উত্তোলন করা হয় সংঘ সেক্রেটারি বিধানে পাঠ্য করে बयनिबो सिगाङाव गोजौ सोसाराव थानाय बिफायफोरा बाख्नायजागोन मोजांथार गिबिफोरखौ जोङो मोननो हाबाय बे गेदेर इसोरनि महिमा जाथों आरो दिनैनि बे 38तम बार्षिक महिला संघ सम्मेलन 2022 नि प्रग्रामाव होफाजानाय बायदि दिनैनि जे फिरफिला उरायहोनाय पताका उत्तोलन बेखौहाय श्रीमती उदेश्वरी बसुमतारी बिथांजोआ जोंनि महिला इउनियननि आफादगिरि आरो बाजिबा बिआइसिनि बिथांजोआ आरो बिथांजोआ नैबे फिरफिलाखौ उरायहोसिगोन बिथांजोखौ आं खावलायनाय जादों दानि बे समाव आरो बिथांजोनि उनाव फिरफिला उरायखांनायनि उनाव संक्षिप्त भाषण रेभारेन्ड एरिस आखियावलानो आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों गासैबो फिसाफोरनाव सोरगोआव थानाय गोथार गुनि राजा गोथां इसोर आफाखौ आङो बे समावहाय जिउजों हामबाय होननानै बाख्नायदों मानोना बिनि अननाय जोथोनजों जोङो दिनैनि बे गडसिस्टम एनुवेल महिला कनफारेन्सखौ जों मोननो हादों बेनि थाखाय आङो हामबाय होनदों नैथियावहाय जोंनि कमिटि बानायनानै होदों आङो बिथांमोनखौबो हामबाय होनदों बे समावहाय मोनफ्रोमबो आनसलिकनि आं मोनसे नैबे गडसिस्टम एनुवेल महिला कनफारेन्सनि फिरफिलाखौ अरायहोनो थाखाय आखायाव लादों lên đây 하들 사자. 사자 가나 이제. 가나만 해. एसे बोख्लायनानै एसे
एन मचारी चार्च काउन्सिल PIC बिथांखौ बिथांजों लोगोसे रेभारेन्ड रान्स काउन्सिल PIC बिथांखौबो खावलायदों दसे सम गसंनो थाखाय बिनि उनाव रेभारेन्ड सुब्रत बरगाउन चार्च काउन्सिल PIC बिथांखौबो खावलायबाय गावनि बेखौ नाजावनानै लानो थाखाय जोंनि बिनि उनाव हेलो स्थानीय महिलानि आलासि गाहाय बिथांखौ एसे गसंनायनि खावलायबाय आरो लोगोसे महिला संघनिफ्रायबो क्लियार बुंबाय थांनो हागौसै होननानै गारि भारा मा हरजोबखाबाय हरजोबखाबाय बिनिखाय माने नखा नायला थाङो ना दा हरावनो थांनो ओंखाम जाखोना बे गावबा गाव इच्छासै आङो सुब्रत बाबुखौ आं धन्यबाद होयो बियो गावनि सिनियर पास्टारफोरबा गावनि न' दोनदों आराम बेडशिट नाखौबो गोदान बायनानै लाबोनानै होदों बेनिखाय खौबो गोबां धन्यबाद आरो बिनि न'खरनि बिमा बिफा आरो पास्टार आबुंनि श्रीमती चामा लोंनो हानायखाय बिनिखाय धन्यबाद होदों आरो आंनि तरफै पास्टार ग्रुपनि तरफैहाय नैबे जोबथि समावहाय आङो हाजासे धन्यबाद होदों बा होनोसै मानोना जों मिथिगौ दा हरावहाय बोरमा होनाय थांनानै नायलासो बोरमा बेदर नंगौना मिथिनाया आरोखि क्लियारनो दाखालि जोंनि बिजामादैफ्रा बुंनाय सानडे स्कुलावहाय मोजां संनानै जाहोनो नायनानै बेनिखायनो नै 1200 जोङो फैदों आरोखि मोनजाबायबो खुसि दिन रात बेदर ना आरो दिनैनि आरोवहाय साबसिन मोनदों दालखौसो साबसिन मोनदों आङो दाल जायखिया माने जाया माने रेजिस्ट्रेशन कमिटिखौबो धन्यबाद दिनै लास्ट हराव बोरमा बेदर जाहोनाय आरो गोलोमस्राव बानजुद गुन्दै गुन्थुमाव मोनामगार जाय बिथांमोना संनानै जाहोदों जोंखौहाय नोंथांमोनखौबो गोबां धन्यबाद देबे हरनि बेदरनाखौ जोंनि आरोबाव साबसिन मोजांसिन बानजुनाखौ एसे खम होब्ला मोजां जायो ना मा बानजुना खम जायो आङो बानजुफ्रा एसे गोब्राबला एसे दै होदेला
mohila conferencea,